नरेन्द्र मदियानो साहासो फानोमोन रेलवे स्टेशनाव जोंलाय लाइन गारिजों गाखोबोनानैसो फैसा होनानैसो गोसथोनाय लोगो हमफैदों एथ' सनमान दाखालाम जोंनावबो फैगोनथ' दिना दिनै दिन नङा आरो दिनै दिन नङा दिनै दिन नोंखौ नंनायालाय खिन्थु बे दिनखौ आं होनाखैब्रा बै बिल्डिं गोजौआव उन्दुनायनि दिन गारि गिदिर गिदिर सालायनायनि दिन गावनि पार्सनेल गारिजों गोसथोनायखौ लोगो हमफैनायनि दिन बै दिनखौसो होनदां जाम्बि है नोंनाबाथाय खुगाल' बेबायदि दिनाखि नोंनाव फैयो बेबायदि गबदादा मावा दाङा ओरैनो थाबाय थानायल' थै जाम्बि माखौ ओरैनो थानाय नुखो नोंलाय बे फरायबाय थानायखौ नुवाखै नोङो खानि नामा फरायनाय जोबब्लानो नायदो नोङो आंनि मावनायखौ ओरै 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 बिजनेसावनो बिजनेस इनकामावनो इनकाम मा बिल्डिं मा गारि बेलाय साफा स्लिम खालामजोब